नैबे गोमाजानाय फिसायनोहाय खबर हरनो हागोन। दा आंखौ बेबायदिनो माखासे गामिनि मानसिफ्राबो लिंहरनाय जादों। दा बेखायनो आङो खेबफैनाय जाबाय। दा नायदो नै ओमफ्राय ओरैनो डकुमेन्टसफोर लानानै थांफादों नामा बियो? गांथाम एखमबा पासबुक लांदों, डकुमेन्टसखौ सान मोनसेबो गालाङाखै लांजोबदों। गासैबो हाबानि फाराम लांजोबदों गासैखौबो। दा नायदो नै बेबायदि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ गारनानै खारदों आरोना। दा आङो जायबा खारदों बिनिनो फिसायनाव आङो मिथिनानै लानि। दा नोंनि हिन्जावा दे खारनानै दङ, बियो मालानिफ्राय गोमाया जेनेबा? 9 थारिख मंगलबाराव गोमादों। नों अबाव दंहैयोमोन जेनेबा? आं बेयावहाय आबौमोनाव न' लुनो थांदोंमोन। ओमफ्राय नोंनि हिन्जावा दे गोमादों, नों हिन्जावनि सायावहाय माबाफोर जालायनाय दंमोन नामा न'फ्राव? जेबो जालायनाय गैया। आच्छा, ओमफ्राय नोंनि हिन्जावनि सायावहाय सोरजोंबाफोर एसे डाउट दं नामा नोङो जेनेबा? आं सिगांगौमानि एसे लेनदेनाव दङ होननानै आं एसे मिथिखायो नालाय। ओमफ्राय दा जेनेबा नोंनि हिन्जावा दे खारनानै दङ, दा जेनेबा नोंनो नांफिनगौ नामा? आङो थैब्लाबो नांगौ बेखौ। इसोरा जुलिखौ सासेखौल' होदों। दा नायदो नै बिनि अनसुलि फिसायाबो बेबायदिनो गाबगासिनो दङ आरो बेजों लोगोसे फिसाफ्रा अन्थाव बाथाव गाबगासिनो दं नै, जानाय गैया लोंनाय गैया। दा बेखायनो जायबा बे भिडिअफोरखौ नायसनदों, प्लिज अननानैहाय भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बे गोमानाय आइजोआ बे न'सिम मोनफैफिनो। दासो अन्थाव बाथाव गोमानानै थाहैदों। जायबा बबेयाव दंहैयो अननानै खबर हर। दा नै अन्थाव बाथाव गाबगासिनो दं आरोना नै उन्दैसा गथ'फ्रा, जानाय गैया लोंनाय गैया। दा बेनिखायनो आङो खावलायदों जायबा बे खारनानै दङ, दा अननानैहाय प्लिज नोङो न'फारसे फैफिनोब्ला बुहुत मोजां। दा आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामहरदों आंनि बे भिडिअनि गेजेरजोंबो। दा बेजों लोगोसे नै गामिनि मुरबि आदा, बेबो माने फंनैसो बुंहरगोन जेनेबा। दा बुंनो हागोन आदाया। गिबियावनो आङो फंबाय इउटुबार SK बड'फ्लाव बिथांखौहाय हामबाय होनदों। बे न'खरनि बेबायदि अबस्थायावहाय बिथाङा फैनानैहाय फंनैसो बुंनोहाय खाबु होनायनि थाखाय आं बिथांखौहाय हामबाय होनबाय आरो बरायबाय बे न'खरनि जानानैहाय। आङो बिसेसकरि बुंनो हास्थायनाया बेनो जाहैबाय, दा बे न'खरावहाय बेबायदि गथ' सानै, बिसोरनि गथ'फ्रा अन्थाव बाथाव। बिनि बिमाया दाख्लैहाय 9 थारिखआवहाय बे गथ'खौ नागारनानै खारबाय। मेरि मुसाहारि, बियो दा बबेयाव दंहैयो जों मिथिया, नाथाय जों मण्डलिनि एबा गामिनि हिसाबै जोङो हास्थायो बेबायदि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ नागारना खारनाया जोबोद अयनाय। बेनिखायनो आं गामिनि जानानै, उसुं खाथिनि जानानै खावलायदों बिहामजोफोरखौहाय, जेरावखि थाया मानो जेनेबा बे गथ'फोरखौ अनखांनानै, न'खरखौ अनखांनानै जेन फैफिनो। न'खरा बेबायदि नाजावा बेबायदि सानाखै, नाजावफिनगोन न'खरा। बेनिखायनो मोजाङैनो जेन गिदिंफिननानै फैयो, बेखौहाय आङो न'खरनि जानानै एबा गामिनि जानानै खावलायबाय आरो। जेरावखि थाया मानो, जेखि जाया मानो, मानसिया भुलाथ' मावखायो, जेखि भुल मावब्लाबो न'खरा क्षमा होनोहाय रेडि। बेनिखायनो आङो बे न'खरनि जानानै आंबो खावलायदों जेन थाबैनो फैफिनो आरो बेखौनो। ओमफ्राय दा नै ओरैनो बे गामिनि बिदा जायो जाहैबाय। दा आं बिनिफ्रायबो मिथिनानै लानोसै। ओमफ्राय जेनेबा बियो खारनानै दङ, ओमफ्राय जेनेबा सन्देह दं नामा बेनि सायाव एसेसो? जोंथ' सन्देहखौ सिगां गामि हिसाबै मिथिदों मिथिनायालाय, खिन्थु बिनो खारगोन खाना जों जेबो मिथियामोन आरोखि। जोंबो खामानि मावग्रा मानसि मिथिबाय थाया, न'आवबो थाबाय थाया जोङो। जेलानाखि बियो 9 थारिख मंगलबाराव खारो, होमब्ला जों आसरित मोनबाय आरोखि। हाब, बेबायदि फिसा गोरलै गोरलै सानै अन्थाव बाथावखौ नागारलांनानै माबोरै थांनो हाखो बेलाय? माबायदि मानसि जाखो बेलाय? मानसि नंगौ नाङा होनबाय आरोखि जों। जों मालाय मा बुंबावनो, जोंबो दस्रासो खामानि मावो जाहैबाय। दा जेनेबा नोंसोरबो फैफिनजानायखौ लुबैयोना? फैफिननायाथ' बिराद मोजां, बयबो जों बिनि थाखाय मोजां मोनगौ आरोखि। दा फिसा अन्थाव बाथाव सानै दं बेना। दा गामिनिबो मस्ट वेलकाम जोब दा ने गासैबो? गासिबो फैफिनजानायावबो लुबैयो आरोखि, फैफिनथारनांगौ। दा ओरै आब' नों मा बुंनो गोसो जेनेबा? आंनि थाखायब्ला फैफिनजानो लुबैयो आरो, फिसाफोर सानै दंना। दा खोनानो मोननाय बायदिब्ला जाया लोङा दंगासिनो होननानै खोनादों आं। बबाव थांदों गोसोखांनानै फैफिनजानो लुबैयो। दा खोनाखाबाय नै गामिनि बयबो मस्ट वेलकाम जोब आरो।